एबार आगदाखौ फिदेबनानै देफ्रे लेंस्ला मोखां 1 2 3 4 1 गिबियावनो जाबाय हर आरोबाव आगदा फारसे हर। गिबियावनो सिफुं हारिमु आफाद हिसाबै थांनाय 2014 निफ्राय जागायनानै दिनैसिमाव माखासे हाबाफारिफोरखौ लाबोबाय थादों। सिफुं हारिमु आफादनि गुबै थांखियानो जाहैबाय बर'नि दोरोङारि मोसानाय दामनाय बे हाबाफारिखौ गोजौ फारसे जौगाहोनाय। दा बे थांखिजोंनो सिफुं हारिमु आफादा सिगां समनिफ्रायनो माखासे मावबादाफोरखौ लाबोबाय थादों। जाय मावबादानि गेजेरजों जोङो मोसानाय आरो दामनाय हाबाफारिफोरखौ जोङो सोलोंनो खाबु मोनदों। बेजों लोगोसे गुबुनखौ फोरोंनाय हाबाफारि बेखौबो जोङो लाबोफाबाय थानाय जादों। 1 आखाइ फोरदो 2 3 4 5 6 उननि आखाइ ज' खालाम 7 8 उननिया थिखांहाय उननिया थिखां। जोंनि आमटेका सिफुं हारिमु आफादा थांनाय 2019 नि सेप्तेम्बरावहाय जोङो बेखौ जागायदों। रौमारि सिफुं हारिमु आफादनि दालाय हिसाबैहाय आङो मोजां मोनदों। दिनैसिमाव गोबां जोंनि लाइमोनफोरा मोसानो रोंबाय, दामनाय देनायखौबो रोंबाय आरो सेरजा बायदिसिना सिफुं बिसोरो गावसोरनो बानायनो रोंबाय। दा बिनि सायाव आङो जोबोद मोजां मोनदों। बिथांमोनखौहाय सासे लकेल इन्सट्राक्टर हिसाबै जोङो सिफुं हारिमु आफादा थांखिनानै बिथांमोनखौ जोङो बे वार्कशपनि गेजेरजों फोरोंनाय जादों। दा बे हिसाबैनो बिथांमोना गावबागाव ओनसोलाव फोरोंनाय हाबाफारिखौ मावगासिनो दङ। दा बेबायदियैनो आमटेकायाव 3 सोलोंसा जायफोर थांदोंमोन बिथांमोना दासिमाव सोलोंथाइखौ होगासिनो। जोङो दिनै बेखौ नुनो मोनदों आरो खोब गोजोननाय मोनदों। बिथांमोननि सोलोंनानै लानानै फैखांनायनि उनावदि बिथांमोना दि गासै 70-80 सोलोंसाफोरखौ बिथांमोना फोरोंथाइ होगासिनो दङ। दा बे फोरोंथाइ होनायखौ माने जों नुफैनानै खोब गोजोननाय मोनदों। जोङो गिबियावनो साबायखर होनांगोन। जों बेखौ माब्लाबाबो बावनो हानाय नङा। जोंनि रौमारि सिफुं हारिमु आफादनि गासै दैदेनगिरिफोरा जोंनि आमटेका ओनसोलाव बेसेबांबा लामा गाज्रिनि गेजेरजोंब्लाबो बेसेबांबा गोजान फैनानैहाय बेसेन लायाजासे गावसिनि समफोरखौ दोनथ'नानैब्लाबो जोंनि बे सा ओनसोल आमटेका रायजोआव फैनानैहाय गथ'फोरखौ गोबां मोसानाय दामनाय देनाय बिदिनो फोरोंफैबाय आरो बिसोरनि फोरोंनायावनो दिनै गोबां जोंनि आमटेका सिफुं हारिमु आफादनि लाइमोनफ्रा गोबां सोलोंनो हाबाय। गोजान गोजान जायगाफ्रावबो माने मोसाहैनो मोनबाय आरो जोंनि बे आमटेका सिफुं हारिमु आफादाबो ओनसोलाव गोबां मिथिजाबाय। दा जों सिफुं हारिमु आफाद हिसाबै दा बेखौहाय जोङो माबोरैहाय उननि समावहाय जौगाहोलांनो हागोन, माबोरैहाय नांबावगौ सोलोंथाइखौ माबोरै होलांबाय थानो हागोन, दा बिनि सायाव जोङो सिफुं हारिमु आफाद हिसाबै नाजालांबाय थागोन।